नै लोगोफोर जों बे सानसेयावनो साइन्स मिउजियाम हाबखांनानै आरो सिरियाखाना हाबनो फैबाय आरो माने सानसेनो ओरैबायदि गिदिंजोबदो ओमफ्राय जों मोनफैबाय बे सिरियाखानायाव खाथियाव थांना बोरैबा दाङा बे फट' थिखाङाबाखो नोंनिजों हाबा मा नुदो मा इयो जिराफसोलै बाबा इयो ओइनो जेब्राया हे सोर जिराफा मासे गोरना गोलावल' जादो मानो खाथियाव नायनो होआ जोयो थानो जोबोला उननि आथिंजों जोनायो दे माबायाव दोनदो ना अ थाङा रावबो संना नायबा हामगौमोन उन्दुबायसो थादो ओइ केंगारुआ उन्दुदोसो नुला जोङो सुस्रोन हे ओइनो सुस्रोननो लोगोफोर उन्दुनानै दं मोदैसो होननाया ओइनो मायबा दं आरो गोजा गोजा हे ओइनो बाबानि खाथियावनो खुमफ्रुफ्रु जाना थादों खासेवा माइ हानाय मानसिखौ जालायनायालै सानसेखालि अ मानो ओइनो गोरेला बिदिसो थाबायो बाबा खनफिनबाय ओइनो होख्रावग्राया हुहु हुहु होननाया लाजियो खोमा नै लोगोफोर बेराय जुनार नायै नायै ओमफ्राय बेयाव दखान मोनसे मोनबाय आरो गेजेरावनो ओमफ्राय जों जुस लोंनोसै रोसि लोंगोन आरो ना रोसि खालामना होयो नालाय मेंग' जुस अरेन्ज जुस बिदिनो बानाना जुस मोनगोन आरो ओमफ्राय लाबाय आरो जों मोनसे मोनसे लोंनोसै थान्दा मोनलायदों ओरैबायदि उदैयाव दै सोदोमोन आङो